এসে মেডিকেল অফিসার হিসাবে সামুখায় দङ আর যে ঘটনাनि न प्रश्न खायखा आं घटनाखौ मियाव नंगौ मियानि निनि दिपरनि 12:30 दखलंनाय 12:30 दखल चिनि आयुष्मान भारतनि रुमनि जे लैपटप दंमोननि आमो लैपटप 12:30 समय न निनि सामुखाय थानियो सामुखाय दंफ्रु चिनि आयुष्मान भारत पेसेन्ट कायसा फिंगार स्कैनर नि दङ आबो स्कैनर नस्ट दङै आबनो ते कायसा अफिसाव तालां सानामै दंमा जराव যখন সামে ফাইকাंके आमो लैपटप चिनि अफिस नि होते आयुष्मान भारत अफिस नि गरै इंगि थांगा ओंखा आबो जराव न निनि जे संना लगे कमामान न होबुका हॉस्पिटल न रुतो लाइका कोनो जागा दे रूम बेरा जागा पगे दे थांगा किंतु आबते हाय कोनो किछु सनिया आरोनो जों आबो लैपटप न तनि कलां थांगोन इनखे आबो बनि जे आरो आयुष्मान मित्र हिन सामुख्लायनाय बनि जेनो साका जे सारांगरो सामुख्लाय दंमोन आं स्कैनर सिनि किसा चेक खानानि कारेक्शन खानानि थांमा जरासे इनखे सुदु ब सिमिया बनि परे जानि एलडीसी दंनाय रंजित ब फाइ बनो जखन रुतुगि फाइप्रो आ जरा ब लैपटप आयुष्मान भारत नि ऑफिस नि टेबल बेरा जाग दं इनखे निनि आबनि परे सिनियर लैब टेक्नीशियन ब फाइका बनो रुतुगि न फाइमानि जरा आ फाइमानि जरा बा लैपटप से दंखु इनखे निनि सुदो ब थांमानि 15 मिनिट सें खाना ऑफिस या करे ते कायसा ऑफिस थांमानि स्कैनर न सानामनानि नि सुति रखनानि आबो जरा से सिनि अमो लैपटप कमाय थांनि जों सिरिलिया के साकाव बानि अनेक स्टाफ बुतंगो सिस्टार दङ निनि रुगिरो बुतंगो सुति रजा बुतंगो बर दङो नैनो जों बो आसो खियाल खाजिया कारण जों सब समय न अर बर कबांमा बहनै जों मते हायके निनि चिन करबुक एरिया गतना बंगियाके जों खातरैनो अम हायले अंगलाक ना चिन करबुक हॉस्पिटल हनै जों आबनासो नजर खाइजा गयाता केसारा बो कमाने तो कासी सिग्नो सन्देहजनक रोग देता सन्देहजनक बोलते मियाओ कायसा सिल्वर कलर नि बेन बाजे रुगि फाइनाय आबनो चंके किसा सन्देह नाय दङो निनि सिल्वर कलर नि जे बेन नि रुगि फाइनाय आ रुगि नायजांना दे फाइका ताम खानिन फाइकले सिया कारण नायजांना फाइकांके आं निजे न मियाओ आदर आसुकजा आनि अर बरक साकां न सिलिपतिये हापकामु किन्तु बरक न हापाया इनके बर साक रुगि पार्टी दे अंखा नाके रुगि निनि साकाव चिनि वेस्ट सेंटर बुतंगो वेस्ट सेंटर नि बिथि नानाय रक दे अंखा आमन नानान दे फाइकासं ताखनो सिउर के खायसंमेखो किन्तु जों आसले साइमानो जे बर मियाव जे बेन फाइनाय आ बेन नि रुगि नायजांनाले फाया हयतो बर रुगि पार्टी मानो हाय इनके निनि वेस्ट सेंटर नि मान एको बिथि नानाय रक मानो आर जे रकम बर नि मिया चाल चलन अथवा बर जे कंके हॉस्पिटल हापायका जे हॉस्पिटल जे कंके अंखरका संदेह जों बरनो किसा रमै टंखाता इनके जा जे माने कमानि लगे शुद्ध लैपटॉप कायसे दानाते कोन माने रोबत लांजाक दङ जे माने कमानि जागाव अंके शुद्ध लैपटॉप कायसा न आरो लैपटॉप अंके आबो खूब मूल्यवान लैपटॉप से चिनि कारण आयुष्मान भारत नि चिनि करबुक सब डिविजन नि जतनि डिटेल्स आरो न दङो आयुष्मान में जों जत बर्ती खायमानि डिटेल्स बो आरो जत निनि आयुष्मान निनि ट्रांजेक्शन खायमारक तामन आयुष्मान निनि कार्ड जनरेट खायमारक नि डिटेल्स जत आरो आयुष्मान नि लैपटॉप सिमिउ न दङ सरो बर लैपटॉप सिमिउ न मालां खाते अन्य जिनिस के मालां लिया इनके सर मांगप्ली नाय तंनाय बा हायके बा आमसानि लुखरंना ताम क खसना मुसुं जे बरक न नुक खांके बा लैपटॉप फालना थांका नुक खांके ताम खलायनाय যদি आं लुकु रंना आसन क कसना যদি मते हाय मांगप्ली रंनु खांके अथवा नु खांके न किसा थानाव जों अलरेडी जानो जा थानाव जानो दि अथवा थानाव जानो याफनो चिनि ऑफिस अफनो चिनि जाग्रनो फनो साइरे खांके जों निजे न थांनायने कारण निनि आ लैपटॉप कायसा चिनि करबुक सब डिविजन नि स्मार्ट कार्ड नि जो ना जाया के टंखो जे ना जानाय बरनि जत डिटेल्स दं खांके जेरा निनि जे नाजायाखौ बरनि न जों कातालखे खायना थांगा अनेक समायनानाय आर जारा नाजारि दंनाय निनि
najayaku haipano aro bising laptop o tongo engka borokno song a laptop chini yago tongkhangkhe song tara pura khaino bo tingma jorao logi kari diman aboni bagai chini smart card ni joto amchaini lokorok ni bagai kaham jodi a song phirogui makhangkhe hani maun sogo Oke sir, o laptop ni price rok besong no. o laptop ni price kangkhe HP model ni se top model song abo Ayushman ni bai je ko income kha abo bai paimani no abo ni ni top model almost 70,000 de bosokhe song cooperative ni hoite nahorman Hambai.